खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों प्रधान मन्त्रि मानधन यजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों। जाय स्किमनि जे नोंथांमोना मास मोनसेयावनो 3000 कोटी नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। दा बेनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाबा बेबो जाहैबाय नोंथांमोना 18 बोसोर बैसोनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हायो। 18 बोसोर बैसोनिफ्राय जागायजेननानै 40 बोसोर बैसोनि सिमा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन नैबे प्रधान मन्त्रि मानधन यजना स्किमनि थाखाय। जाय स्किमनि जे नोंथांमोना मास मोनसेयाव 3000 कोटी नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हागोन। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना गासिबो स्किमखौ एप्लाइ खालामनानै मुलाम्फाखौ नोंथांमोना मोननो हायो। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। दानिया नोंथांमोननिसिम फारि फारि एलिजिबिलिटि क्राइटेरियानिफ्रायनो खोन्थालांनोसै नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन बेखौ। दा बेहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव जोंहा बे होनानै दोननाय दङ जे नोंथांमोना जायफोर आनअर्गानाइज सेक्टराव खामानि मावो जेनेबा आनअर्गानाइज नोंथांमोना वर्कारबा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो हागोन। जोंथ' गासिबो साफ्रोमबो आनअर्गानाइज सेक्टरावनो खामानिखौ मावजोबो होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। जेनेबा नोंथांमोना बबेबा लेबरनि खामानि मावोबा बबेबा मोनसे कन्ट्राक्सननि नोंथांमोना खामानि मावोबा दा नोंथांमोना गासिबो एप्लाइखौ खालामनो लाजोबनो हागोन। जायफोर बिथांमोनासो सरकारि साख्रि मावनाय दा बिथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। बबेबा मोनसे गिदिर कम्पानियाव माबा मोनसे गिदिर बिबाननि खामानि बिथाङा मावगासिनो दङबा दा बिथांमोनाल'सो माने एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। मानो होनोबा बिथांमोननि इनकामाथ' बारा जाखागोन नालाय। नाथायबा नों आं जेराव हाजिरा हुजिरा मावनानै जाग्राफ्रालाय बहा 15,000 गाहाम मास मोनसेयाव खामायनो हानो। दा बेनिखायनो जोंहा बेहायबो लिरनो हानाय दङ नोंथांमोननि इनकामा मास मोनसेयाव 15,000नि सिमाल'सो एप्लाइ खालामनो हागोन। 15,000नि बारा जायोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हाया। जायखिजाया 15,000 सिमा एप्लाइ खालामनो हागोन बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय। 15,000नि खमबाबो जेबो नंला आरो बाराल'सो जानो ना जोंहा बेखौ बेहाय होनानै दोनदों। दा बिनिफ्राय बैसोखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 40 बोसोरनि सिमा नोंथांमोना एप्लाइखौ खालामजोबनो हागोन। दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम स्किमनि नामखौ फुराय खोन्थाहरनो बावलायलांबायसो। जोंहा स्किमनि फुरा नामा जाहैबाय प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन यजना। जोंहा बे जाहैबाय स्किमनि नामा। दा बिनिफ्राय नोंथांमोना दायो मिथिना मोननो हाबाय सोरबादिया नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, बैसोआ बेसेबां जानांगौ, इनकामा बेसेबां जानांगौ। आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय। जायखिजाया नोंनि इनकामा मास मोनसेयाव 15,000निल' बारा जानो नाङा आरो अब्ला नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। 15,000नि खमबाबो जेबो नङा। माने खमबाथ' मोजांसिनसो आरो माथ्र' बाराल'सो जानो नाङा। दा बिनिफ्राय नोंथांमोना मा मुलाम्फा मोननो हागोन। दा नोंथांमोना माने मास मोनसेयाव 3000 कोटी नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन जाहैबाय पेन्सन हिसाबै। दा बेखौ नोंथांमोना मास मोनसेयाव माब्लानिफ्राय 3000 फैसाखौ मोननो हागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन। नोंथांमोना टेनसनखौनो लानांगौनि गोनांथि गैया। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा दखान आरिफोर होयोबा रिटेलफोर नोंथांमोना दंजायोबा दा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबा नोंथांमोननि बे एनुवेल टार्नअभार जा नोंनिया बोसोरसेयाव जायो दा बियो माने 1.5 कौटिनि बारा जानो मोननाय नङा। अब्लासो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। दा नोंथांमोनाबो बेबादिनो मास मोनसेयाव 3000 कोटी बेबादि फैसाखौ मोननो हागोन। जायफोर नोंथांमोना दखान बायदिसिना होयोबा शप अनार बा रिटेल अनार बा दा नोंथांमोना माने एप्लाइ खालामनो हायो नोंथांमोनाबो। दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना माबायदि मुलाम्फाखौ मोननो हागोन। दा बेखौ आं नोंथांमोननिसिम दानिया फारि खोन्थाहरनोसै। दा नोंथांमोना बेबादि नङादि ओरैनो लोगो एप्लाइ खालामखांनायनि उनावनो नोंथांमोना बे प्रधान मन्त्रि मानधन यजना बे स्किमनि जे नोंथांमोना मास मोनसेयाव 3000 कोटी फैसाखौ मोननो हागोन बेबादि दा नोंथांमोना बेसेबां फैसा दोननो नांगौ बेखौ नोंथांमोना दायो बयबो नायनानै लादो। जेनेबा दायो हमनानै लाबाय नोंथांनि बैसोआ दायो 18 बोसोरबा दा नोंथाङा मास मोनसेयाव बेसेबां फैसा दोननो नांगोन नोंथांमोना 55 नोंथांमोना फैसाखौ दोननो नांगोन। 55 रुपिस नोंथांमोना फैसाखौ दोननो नांगोन। दा बिनिफ्राय जोंनि नैबे भारत सरकाराबो 55 रुपिसखौ दोनफागोन जयै नोंनि बे बेंक एकाउन्टाव फैसाखौ दोनफागोन। दा बेनिखायनो टटेल नोंथांनि बे मास मोनसेयाव फैसा दोनथुमनाया बेसेबां जागोन 110 थाखा जाहैगोन। नोङो बेसेबां दोननांगोन 55 फैसा नोङो दोननो नांगोन। दा बेनिफ्राय जोंनि नैबे भारत सरकाराबो नोङो 55 रुपिस दोननाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल सरकाराबो एबा भारत सरकाराबो 55 रुपिसखौ नोंनि बे बेंक एकाउन्टाव दोनजाफागोन जाहैबाय। जायनि थाखाय
टटेल एमाउन्टआ नोंनि बे दोननाया मास मोनसेयाव बेसेबां जागोन 110 थाखा जागोन दा बेखौ नोंथांमोना निसय नुनानै मोनदों जानो हागौ दा बेनिफ्राय हमनानै लाबाय नोंथांमोननि बैसोआ दायो सोरनाबा 20 बोसोर जाबायबा सोरनाबा 21 बोसोर जाबायबा बेखौ नोंथांमोना नायजोबनो हागोन जेरै हमनानै लाबाय नोंथांमोननि बैसोआ दायो सोरनियाबा 21 बोसोरबा नोंथांमोना बेसेबां दोननो नांगोननो नोंथांमोना 64 रुपिस नोंथांमोना मास मोनसेयाव मान्थलि नोंथांमोना फैसाखौ दोनहरबाय थानो नांगोन दा बेनिफ्राय जोंनि नैबे सेन्ट्रेल सरकाराबो 64 रुपिसखौ दोनजाफागोन दा बेनिखायनो टटेल एमाउन्टआ बेसेबां जाहैगोन 128 रुपिस जागोन मास मोनसेयाव नोंनि बे जमा जानाया दा बेनिफ्राय नोंथांमोननि बैसोआ दायो जेनेबा हमनानै लाबाय 25 बोसोरबा दा नोंथांमोना बेसेबां फैसा दोननो नांगोननो 80 थाखा नोंथांमोना मास मोनफ्रोमबो दोनबाय थानो नांगोन दा बेनिफ्राय जोंनि नैबे भारत सरकाराबो बेसेबां फैसाखौ दोनफागोननो 80 थाखा फैसाखौ दोनफागोन दा बेनिखायनो टटेल एमाउन्टआ बेसेबां जाहैगोन 160 रुपिस जाहैगोन दा थिग बेबादिनो नोंथांमोना गावबागावनि बैसोखौ बेहाय नायबानो जाबाय जोंहा बिथिं बैसोआ बेहाय होनाय दंजोबो नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जेरै हमनानै लाबाय दायो नोंथांमोननि बैसोआ सोरनाबा 40 बोसोरसिमावसो एप्लाइ खालामनो हायो नालाय दा 40 बोसोरनि नोंथांमोननि बैसोआ दायो सोरनियाबा दङबा नोंथांमोना सोरनाबा दङबा माने जायफोर नोंथांमोना 40 बोसोरनि दा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय नोंथांमोना मास मोनसेयाव 200 थाखा नोंथांमोना दोननो नांगोन दा 200 थाखा नोंथांमोना दोनोबा जोंनि नैबे भारत सरकाराबो 200 थाखा फैसाखौ दोनफागोन नोंनि बे बेंक एकाउन्टआव दा बेनिखायनो जमा नोंनि बे बेंक एकाउन्टआव बेसेबां फैसा जागोन बेयो जागोन 400 जागोन दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो मिथिना मोनजोब्बाय जानो हागौ दा बेनिफ्राय दा नोंथांमोना बोरै फैसाखौ मोननो हागोन जेनेबा मास मोनसेयाव 3000 करि नोंथांमोना फैसाखौ बोरै मोननो हागोन दा बेखौथ' नोंथांमोना टेनसन जादों जानो हागौ एबा नोंथांमोना सानदों जानो हागौ दा बेखौ नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर जागोन अब्लासो नोंथांमोना माने मासै मास 3000 करि फैसाखौ मोनबाय थानो हागोन दा बेनिखायनो लोगो नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनानै नैबे प्रधान मन्त्रि मानधन योजना बे स्किमनि जे नोंथांमोना फैसाखौ मोननो हाया नोंथांमोना फैसाखौ माब्ला मोननो हागोन नोंथांमोना फैसाखौ 60 बोसोर जानायनि उनावसो बेयो जोंहा मा जागोन मेजरिटि जागोन होननानै बेखौ ओरैनो बुंनो नांगोन दा जेखायनो जाया माने 60 बोसोर जानाय लोगो नोंथांमोना मासै मास बेबादिनो 3000 करि नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हासिगोन आरो दा बेखौ निस्सय नोंथांमोना मिथिनानै मोननो हाबाय जानो हागौ दा नोंथांमोना जायफोर दायो एप्लाइ खालामनो सानदों दा नोंथांमोना बयबो भिडिअखौ माबायाव डिसक्रिपसनाव नोंथांमोना चेक खालामना नायबानो जाबाय दायो नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय नोंथांमोननि थाखाय बे उनाव माने मा जाहैगोन बेयो खामानि होगोन 60 बोसोर जायोबाथ' गासिबो मानसिफ्रानो रिटायार जाहैखायो नङा होमबा रिटायार जाहैखायो माने लेबर खामानि मावनायानो जा मायानो जा 60 बोसोर जायोबा जोंहा बैसोआ एसे बांद्राय जाहैखायो बेहाय जोङो खामानि दामानि मावनानै जानो हानाया एसे माने गोब्राब जाहैयो दा बेहाय जुदि नोंथांमोना दानिफ्रायनो फैसाखौ एसे दोनलांबाय थायोबा बेबादिनो जेब्ला नोंथांमोना 60 बोसोरनि जाहैगोन अब्ला नोंथांमोना माने मास मोनसेयाव बेबादिनो 3000 करि फैसाखौ मोनबाय थानो हागोन जाहैबाय नैबे प्रधान मन्त्रि मानधन योजना बे स्किमनि जै दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों दायो बयबो मिथिना मोनजोबनो हाबाय जानो हागौ दानिया नोंथांमोना दा माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरदो आरो बेजों लोगोसेनो जोंहा माखासे गोबां गाइडलाइन्स होनाय दङ दा नोंथांमोना बेखौ मोजाङै फरायना नायजोबबानो जाबाय आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माने भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होनानै दोनखादों गासिबो नोंथांमोना स्किमनि गाइडलाइन्सखौ मोजाङै फरायनानै नायजोबबानो जाबाय दा बेनि उनावसो नोंथांमोना स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामबानो जाबाय नोंथांमोना हाखु दाखु खालामनो नाङा स्किमखौ एप्लाइ खालामनायाव गिबियावनो गाइडलाइन्सखौ मोजाङै नायग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना फैसा माबाखौ स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोना मासै मास फैसाबोथ' दोनहरनांगौ नालाय दा बेखौबो नोंथांमोना एसे नायबानो जाबाय ओरैनोथ' इसेबां बुरजा बेबायदि फैसा दोनहरनो नाङा बेखौ नोंथांमोना दोननो गोसोबाथ' हागोन आं बेखौथ' इसेबां माने हाद्रायनाय नङा बेबादि सानाखै दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जायफोर गोसो गुदुं एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोननो हागोन नोंथांमोना कम्पिउटार दखानफ्राव कमन सार्भिस सेन्टारफ्राव थांनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाहैबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय गासिबो स्किमनि लिंकफोरखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन दानिया नोंथांमोना बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनो हादो आरो नोंथांमोननिसिम आं बुंखादों माखौबाफोर नोंथांमोना बुजिनानै मोनाखैबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन दा बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनो हाबानो जाबाय आरो जाहाथे माने गोबां मानसिफ्रानो बे प्रधान मन्त्रि मानधन योजना बे स्किमनि बागै मिथिनानै मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों